Hello guys, आंनि गोदान मोनसे भिडिअफोरखौ बरायनाय थाबाय हटासन चेनेलनिफ्राय बयनिसिमबो गोसो गोरबोजोंहाय खुलुमनाय थाबाय आंनिफ्राय साननैसो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरोना जेब्ला थेवबो भिडिअ लादोंमोन आरोना बे भिडिअआबो एसे प्रब्लेम जादों आरोना प्रब्लेम जानानै दा गैला आरोना बे भिडिअआ आं खिन्थानोसै आंनि प्रब्लेमखौ मानि थाखाय नोंसोरजों लोगोसे शेयार खालामसैलाय आरोना प्रब्लेमखौसो आं शेयार खालामगोन आरोना नोंसोरजों गाइसमान कमेन्ट होलांदो गाइसमान सोर सोरनि भिडिअखौ नायनाय जाथाराखैमोन बेनिखायनो दिनै भिडिअखौ लाना फैबाय आरोना मानो होनबा आंनि मबाइला गाज्रि जादोंमोन आरोना सप्ता खनसे जाबायमोन खोमा मा होनबा हारसिंनो अनबो जाया अफबो जाया खालि अनावहायनो थाबाय थायो आरोना बे बुस्थुआ थुजायाबो बेनिखायनो आं साननैसो भिडिअ लाबोनो हायाखै आरो नोंसिनि भिडिअखौबो नायनो हायाखै गाइसमान कमेन्ट हरदो गाइसमान सोर सोरनि भिडिअखौ नायनांगौ आं दा नायगासिनो आरोना मानसिफोरनिखौहाय गाइसमान गाज्रि मोना दे भिडिअ नायाखै होननानै कमेन्ट हरबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोसे फ्रेन्ड गोदान फैदोंबा कमेन्टआव बुंहरदो आं बेक खालामफिनगोन दायो गाइसमान आं न'आव दं आरोना शिवरात्रियावहाय आं भिडिअ मोननैसो लादोंमोन आरोना बे भिडिअआ डिलिट जाजोब्बाय आरोना सफ्टवेयारानो गाज्रि जानानै आरो मबाइला बोरै जाखो हारसिंनो भिडिअ थिडिअ गासिबो लाखानायानो थांजोब्बाय आरोना आं इडिट खालामगासिनोमोन आरोना बे समावनो मबाइला बोरैबा टाच जायाखै आरोना थुबाबो बेनिखायनो आं सुइच अफ खालामफिननानै अन खालामसै होननानै आं खालामनाय लोगो लोगो मबाइला जाथायासै आरोना अन लाइट जोंनानै थाबाय आरोना माने फार्स्टआवसो अप्प'बा अप्प' नाम सिखारो ओमफ्राय सोरनाबा रियेलमि नाम सिखारोना आंनाथ' रियेलमि बे रियेलमि नामानो खारनो रोङासै आरोना थाबथाबाय आरोना बे नामावनो ओमफ्राय दा मैया मोजां मेकानिकनिफ्राय लाबोबाय आरोना मेकाना मैया बानायना हरबाय आरोना मेकाराबो लाङो क'क्राझारावसो हायो होननानै ओमफ्राय दखान गैया होननानै बुंफैयो आरोना आंनियाव ओमफ्राय आं लायनो थाङो मोनबोआ बिदि जाबाय थादों आरोना ओमफ्राय थाब भिडिअ लाबोनो सानबाय मबाइल जायोबा ओमफ्राय दाना जायासै गाइसमान शिवरात्रिनि भिडिअआ ओरैनो थांबाय आरोना आं ओरैनो भिडिअ लानायाहाय आङो बिगुमैनाव दंहैयोमोन आरोना शिवरात्रि फुजायावहाय माने गुमैया एबा बिब'आहाय शिवरात्रियाव फुजा होयोमोन आरोना बेखौनो एसे लेंहरनायखाय थांदोंमोन आरोना फैबाय जिखुनु जाया बिगुमैनाव बेखौनो एसे शेयार खालामसै फुजा होनायखौ होननानै लादोंमोन आरोना भिडिअखौ नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो होननानै गैया दा भिडिअआ डिलेट थांजोब्बाय आरोना गाइसमान दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय मा होनदों आंनाव मा प्रब्लेम जादोंमोन बेखौनो नोंसोरजों लोगोसे शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना गाइसमान मबाइलखौ 1K जायाबा गोदान लाया होननानै आं दं आरोना बेखौनो मबाइलखौ बानायफिननानै आं दा भिडिअ लाफिनबाय आरोना आं गाइसमान नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनगोन बाय बाय ओमफ्राय दहाय जों बाजार थांदोंमोन आरोना समबार बाजारमोन नालाय ओमफ्राय बे समावनो मा होनो गेस पाइपआ बेरफुदों आरोना ओमफ्राय बेखौनो गेस बेरफुदों होननानै दखानखौनो सोरबा बन्द खालामब्रबलायबाय आरोना माबा जादों सारनानै बेखौ नोंसोरजों लोगोसे नायलांदो आरो लास्टआव होलांबाय आं नायदो गाइसमान गेस खेबदों गेस दा ओरै दखान दखा Pipe. Yes.